खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देनस्रि बुंखाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। रिन्दाव सान्दुं गोसायावहाय बै जोंनि गामि खाथियावहाय इदिनो मोनसे गामि दंबावो आरोना, बेबो कराइबारियानो। ओमफ्राय बेयावहाय भिअनि मिटिं जाबाय थायो आरो, ओमफ्राय दिनैबो भिअनि मिटिं दङ। ओमफ्राय बेयावनो थांनो ओंखारदों। जोंनि ग्रुपनि मानसिफोरबो थांगोन, बेलेग ग्रुपनिफोरबो थांगोन। ओमफ्राय आंखौ फन खालामनानै लिंहरबाय आरोना, ओंखारखांबायबालाय फायग्रोदो थाब-थाबनो होननानै लिंहरबाय। ओमफ्राय आङो ओंखारखानानै दंखायोमोन, बिनिखायनो है थांस्रानोसै होननानै ओंखारबोबाय आरोना हारसिङैनो। ओमफ्रायथ' आंथ' हारसिं थाङा, बेखिनिखौ जोंहा मुथा दोनलांसिगोन आरो। ओमफ्राय दा मिटिङा माबायदि जिखिजाया एसे भिडिअ लालांसै आङो। बेनिफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नै दायो टाइमा 1:18 जाबाय आरोना। सानजौफुनि खाम जाखांनानै जिरायनायनि टाइमसोमोन। ओमफ्रायो दिनै जिरायनो मोननाय नंला आरोना, मिटिङाव थांसै। ओमफ्राय आरो दा मोनायावथ' जोंहा आरो प्रग्रामबो दंबावोसो, खमसे खम 12:00-1:00सिम जानो हागौदां आरो। मिथिला आं दा मोनानिखौ भिडिअ लानाय जागोन ना जायाथाय, लागोन न' नायनोसै। लानाय जाबा लानोसै, लानाय जायाबा लाला, जिखि जाया थांबाय थानोसै आरोना दायो। ना सालायदो लोगो थाथा लादो दे। आंखौ लानांला। नै आंखौ थान लिंहरनानै रावबोआनो गैया, मात्र सानैल'। बेयाव जागोन जानो मा प्रग्राम? ओमफ्राय अन्थाइसोनो हा सोनाय होनदों नामा? ओमफ्राय मा मैगं सेन्था लालायलायदो दे। हा ओहो नुजानायनि नोंसोरबो ओइलाय नुगासिनो बेखौ माबा खालामनाङा, बेखौ दोनथ'। बिनिया उनाव जागोन खामानिया, थारमाने मिटिंखौनो खनथामसो जाखासिगोन दिनै मिटिङा। माबालायगोन नामा? मोनालायगोन नामा? मोनागोनांसो नोंसोरो नों बिबार आखिनो हाया होमबा? मोजाङै साजायनानै बिबार आखिदोब्रा। ओमफ्राय नोङो बिबार आखिदो, ओमफ्राय नोङो बहा भिअनि नामखौ लिरना होदो, ओमफ्राय गामिनि नामखौ होना होदो। नों माखौ आखिनो नागिरदों जाबाय, कालाराथ' मोजां नुगौमोनलाय। फैदो गोरलै नै आसाब्रिया बेनो। जोंनि हादर होननानै बुङोबा जोंनि हादर, जोंनि हा होननानै बुंनांगोन जाबाय। बिसोर बुंनांगोन न' मा आसाफ्रि नङा आङो, माथो आसा सिख्ला। आयु आसा सिख्लाया, आयु गावदांदां सानैसो मोनबावगोन नोङो लाबाला। मोनखागोन। मानो गारखो बिबारखौलाय?
जोंना खामानिया मोनसे जोबनानै थांबाय ओमफ्राय नै दायो गुबुन मोनसे खामानि फैलायबाय दिनैनो खामानिया गासै मोनथाम दङ आरो ओमफ्राय इदिनो मोनसे मोनसे मावलांगासिनो दङ बेफोर खामानिफोरखौ ब्लगनिफ्राय मावनो हरदों ग्रुपावहाय भिअ ग्रुपाव इदिनो आरोना बिराद बायदिसिना मोनसे खामानि फैबाय थायो ग्रुपावहाय ओमफ्रायो मावबाय थानांगौ जायो आरो बिदिनो जोंबो ग्रुपाव दंहैयो नालाय बिनिखायनो लिंहरबानो थांनांगौ जायो मालाबाथ' सम मोना नालाय ओमफ्राय सम मोनै समाव जोङो थांनाय जाया आरो ओमफ्राय नैबे आशा बायदेव अंगनाबादिनि मेडाम बिसोरो इदिनो बेफोरनि सायाव एसे बुंसिगोन आरो ओमफ्राय मा बुंगोन एसे भिडिअ लादोंमोन नालाय खोनासंदो नोंथांमोनाबो बिथांमोना मा बुंदोंमोन आरो बेफोरखौ मोजाङै संनायनि सिगां मोजां सुनांगौ आरो संनायाव मोजां खोबनानै एवजानांगौ आरो मा जाहाथे बिनि भिटामिना उरायलाङा बेदर फिसा जालायनाङा देहा बुस्थुआ बेफोरजोंनो थायो लेमफ्रामफोरखौ जों मानो जायो बेवबो सब जानायनि रहस्य दं ओरैनो जायाथ' मिथिबाय सब बे दालियाथ' जोंनि फिथाइ जाथारनांगौ बेबो बिदिनो भिटामिननि थाखाय जायो देहाखौ गोख्रों लाखिनो थाखाय जेरै बहलफोर मिथिबाय बहल बेबो मैगं आरो नैबे नारेंफोरखौ जों जिखि जाया ओंख्रिजों जानांगौ दालिजोंनो जानो जा माने एसेबाबो ओंखाम जानायाव नारें सैसे एसे जानांगौ आरो मा आरो जिखुनु गाराय जानाय अपारेसन जानाय मानाय समावबो बेखौ जुदि जायोब्ला बै सिंनि जानाखि गाराय जार्म मैला बेफोर वास जानानै लिभारफ्रा माने मोजां जायो आरो मा बेखौ माने लिमिटनि बारा जानो नाङा दिसुन सैसे आरो एसे जानांगौ आरो आलुआथ' आरो मैगंनि राजा आलुआ मा जाजाय खिथाना होदो जेबो गैया नाथाय बेखौ बबेबायाव जाबा जाया डायबेटिस सुगार जाबाथाय जाजालालाय ओमफ्राय नैबे मैथ्रुआ बेयावबो भिटामिन ए दङ बेखौ जों गोथाङैबो जानो हायो गोमोनैबो जानो हायो मिथिबाय खाजिबो जाजाबाय मोनबाबो जाजाबाय ओंख्रि लाब्राबो जोंना मिटिङा नैबेनो लास्ट गासै मोनथाममोन नालाय मोनथामखौबो जोङो दिनै जाफुंहोबाय आरोना ओमफ्रायो ब्लगनि सारमोन फैदों बिसोरो बिराद मोजां खोथा बुजायदों आरो जायफोरा लेखा फरा गारनानै ओरैनो बेकारै दं बिथांमोननि थाखाय जायफोरा आखाइनि बिद्दा सोलोंनो गोसो बिसोरनि थाखाय मोजां लामा दिहुननानै होदों बे प्रग्रामा स्किल डेभेलपमेन्टनि ओमफ्राय आं बेखौ बारा इसिबां गोलाव भिडिअ लाबाय थानाय जायासै एसे मोनाबायबोमोन नालाय नै ओमफ्राय न'आव फैबाय आं फैनानै दायो मान्देया बिजौ जोगोनार बिजौ आलु लगाय गथाय एसे फाजा एवनो नागिरदों बे मान्दिया आरो जोगोनार बिजौखौ दहाय मैगं थाइगं देखायदोंमोन ना आङो बिनिफ्रायनो लानानै फैबाय सोरबा माखौबा लांनायखाय आंबो बेखौ जागोन होननानै लाना फैदों आरोना आङो गोथावबो मोनखायो जानो ओमफ्राय दा जोंहा दिनै न'आव फुजाबो दं नालाय खिसिरिबो जाहोगोन थाबबोथ' मोनजानाय नङाना फुजा जोबागौ मानि 10ता 11ता 12तासिमहालागै जाहैनो हागौ ओमफ्राय दा आं बिराद खामफ्लेनाय मोनबाय खामफ्लेबाथ' आरो राहा थानो हाया बिराद खर' सायो मेगन सायो बिनिखायनो बेफोर एसे एवग्रोनानै जानोसै आरोना आङो गोथावनो ओमफ्राय दा जोंहानि न'नि फुजाया माबायदि जायो बेखौबो एसे लालांसै भिडिअ'आथ' बारा मोजां फैनाय नंला मोनाबो जाबाय नालाय एसे खोमसि खोमला जानो हागौ अब्लाबो एसे देखायलांसै आरोना मेम'रिनि थाखाय नै मोनखासिगोन आंना राया थावासो एसे बारा जाबायदां जें मिलायलांबाय ब्लगा नैबेनिफ्राय एसे चेन्ज जालायबाय दायो मैगं थाइगं हागासिनो गामिनि मानसिफोरा जोंहानावहाय आं दहाय खोन्थादोंमोन ना जोंहानाव फुजा दं खिचिरि जाहोगोन होननानै खोन्थादोंमोन ओमफ्राय नै मैगंफोरखौ एसे हाग्रोनानै लादों आरो फुजायाथ' जाथ'वाखैनो ओमफ्राय फुजाया मानि थाखाय बेखौ एसे खोन्थानानै होनोसै फुजाया जाहैबाय माबा मुथुलाहानि आबै आबौ आंनिबो आबै आबौ बिसोरनि थैनायनि सान आरोना बिसोरनि थैनायनि सानखौ बेबायदिनो बोसोरे फालिखायो बोसोरे बिदिनो जाहोयो आरो मालाबा खाम मालाबा खिचिरि बिदि जाहोनाय जायो ओमफ्राय सानावबो फालियो मोनायावबो फालियो आरो ओमफ्राय दाथ' बोथोरा बिराद माबा सान्दुं गोसा गरमथार बिनिखायनो मोनायावनो लानोसै होननानै मोनायाव लानाय जाबाय जोंहा ओमफ्राय नै फुजायाबो जाबाय बिथिंजाय फुजा गायग्राफोरा फुजा गायगासिनो ओमफ्राय आरो संनाय खावनायफोरा इदिनो संगासिनो आरो
न'नि फुजायाबो मोजाङैनो जोबनानै थांबाय ओमफ्राय प्रसाद ओरि जाखांजोब्बाय दायो नै खेसिरि जानो लाबाय जाबायानो होनजायो गथ'फोराबो हनै उन्दुनो ओंखाराखै दां जि गोबावमानि थाखाबाय ओरैनोथ' टाइमा 10:30 बारखादोंना जोबनायानो ओमफ्राय जानायजों लाबजोंथ' आरो एसे बारा जादों होनबाबो बिसोरबो उन्दुआसै आरो लोगोजों लोगो मोनलायबाथ' बिसोरबो बारा उन्दुनो ओंखारखायाखैना गेलेनानै मानानै ओमफ्राय बिदिनो थाबाय आरो बिसोरबो ओमफ्राय दा भिडिअ'आसो मोनानि जाहैबाय नालाय एसे बोरैबा जाबाय आरोना पिक्सारफोरा अब्लाबाबो एसे मेम'रि थाथो होननानै मोनानि भिडिअ'बाबो बानायनानै दोननाय जाबाय ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जायफोरा बे भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय